थ' लोगोफोर दिनै जोङो रायजोनि खामानि मावनो नागिरदों, लामा बानायनो नागिरदों। थ' सरकारा हराखै, गामिनि फैसाजोंनो मावबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। रायजोआ मा फैसाजों मावदों, बेनि मावनायनि गुबै जाहोना मा, बेखौ आं नोंथांमोननो लास्टआव खोन्थागोन। केमेरामेन। थ' लोगोफोर जोंहाथ' सेंग्राफोर नालाय एसे मास्तिबो खालामबाय दे लोगोफोर। ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानि, बेयाव हौवाफोरा जेसेबां मावदों हिन्जावफोराबो एसेबांनो मावदों दै। बेयाव रावबो हिन्जावफोर होननानै बानाय दिन्थियाखै। आं चेनेलाव माबा बुंलाय। नों बुंदो रा जिखुनु मा होनो माबायदि मोनखो मावनानै? मोजां मोनदों। मोजां मोनदों? खस्थ' मोनाखै? खस्थ' मोनदों होमबाबो जोंहा सुबिदा जाबायना। आदसा बेसेबां किल'मिटार मावखो जेनेबा? जोङो एकनि एसे बारा जाहैगोनदां। आदसा लोगोफोर बेसेबां किल'मिटार दंमारो जोंथ' एक्जेक्ट मिथिला, बेखौ आदै मोनहासो मिथिसिगोन जोंनि रायजोआ। थ' जोङो बिदिनो मावबाय थाबाय आरो आङो भिडिअखौ बांद्राय दाबाय थायाखिसै, खामानि मावनायाव डिस्टार्ब जायैखाय। दा जोङो हजोंनिफ्राय एसे लेट जानानै फैबाय, जोबथाखौ जोङो मावबाय नालाय। दा ओरैहाय मावफैग्रोदों गोबां मानसियानो। थ' नोंथांमोना नायना लादो, नै ओरैबो मावदों। लोगोफोर बे लामाया सरकारि नङा दै, जोंनो जोंनि रायजोनि फैसाजोंनो मावनाय जाबाय। थ' सानै हयै मावनाय जाबाय, मानोना जोंहा बे लामाजों थांलाय फैलाय खालामनो थाखाय लामायानो गैखाया, जाम्फैसोखा। दैज्लाङाव हान्थुसेनि दै बारा बारो नालाय। दा बेखायनो जोङो जोंनि पेरेन्टसफोरा बेखौ खालामनो होननानै सावरायबाय लोगोफोर। थ' मानोना जोंहा लामायाथ' हरैबो दंमोन, नाथाय मोनसे नाव दं दै लोगोफोर, नाव। बे दैया बिराद गिदिर जाखायो दैज्लाङाव, खुनु बेखौ बारनो हानायनि सम्भाबनाया गैखाया। थ' बेजों फैयो, जोंबो फरायसा हिसाबै जोंबो बेजोंनो फैयो। नाथाय जोङो एसे गिदिर हिसाबै खुनुरुखुमबाबो हान्थुसेनि दै बारनायबाबो जोङो थाबायनो रोङो। नाथाय बे उन्दै जेनेबा एम इ स्कुल, हाइ स्कुलाव फरायनाय फंबाय बिनानावमोनहा ओरैबायदि खस्थ' मोनो, सोरबाबा ससेनिफ्रायनो फैनानै गादलिननानै गोग्लैनानै स्कुलाव थांनो मोना, सोरबाबा द्रप थानांगौ जायो। बेबायदिनि थाखायनो बे लामाखौ जोंनि पेरेन्टसफोरा नायनानै थानो हायाखिसै आरो सरकाराबो होआखिसै नालाय। बेखौ रायजोनि मानसिफोरा फरायसा आरो फरायसुलिखौ अननानैनो रायजोनि फैसाखौनो गारनानै बे लामाखौ खालामथारबाय दे लोगोफोर, थांलाय फैलायनि सुबिदानि थाखाय। थ' लोगोफोर बिब्दिनो खामानिया जोबनानै थांबाय, गोबां खस्थ'बो मोनबाय, गोबां मावबाय नालाय। थ' बिदिनो जोंनि रायजो राजाया जों फरायसाफोरखौ गोबां अनबाय आरो जोंथ' एबार दैज्लाङाव थांजाखालामोन, जों जेरैबो जोङो कलेजाव स्कुलाव थांनो हाखाथारनाय नङामोन। बिदिनो रायजो राजाया जों फरायसा फरायसुलिफोरखौ अनबाय, रायजो राजानो थाबायनो थाखायबो सुबिदा जाबाय। बिनिखायनो जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानोदि जोंनि रायजो राजाफोरखौ, जों फरायसा फरायसुलिफोरखौ अननायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बे रायजो राजाफोरनि थाखाय।